बयनिसिमबो बिटिसिनि रायजोनि बिटिसि हालामाव थानाय गासैबो रायजो राजाखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय। नोंथांमोननि अननाय, नोंथांमोननि हेफाजाब, नोंथांमोननि रायजोखौ हेफाजाब होनायनि गेजेरजों दिनै हाग्रामा महिलारि बिथांखौ मोजां मोननानै बिपिएफ दलखौ मोजां मोननानै नोंथांमोना दिनै बिपिएफनि केन्डिडेट बिजाथिफोरखौ हेफाजाब खालामबाय। बिनि थाखाय हाजार हाजार रायजोखौ जों दिनै साबायखर बावदों। नोंथांमोननि अननाय हेफाजाबनि गेजेरजोंसो दिनै हाग्रामा महिलारिनि पार्टी अर्थात नांगोल पार्टीनि बिजाथिफोरा देरहानायखौ मोननो हादों। दिनै जोङो राजनितिकआव थानानै सोरखौबा दुसिनाय, सोरखौबा बुंनाय, सोरखौबा समाल'सना खालामनाय, बिजाथिफोरखौ जों सोंखारिलायनाय बिब्दि जाबाय। बे गासैनि थाखाय जोङो बयनियावसिमबो जों निमाहा बिदों आरो बिब्दिया जायो आरो भगबाना इसोरा जोंखौ अनबाय। बे अननायनि थाखायनो जों मोजां दिनै जोङो फिथाइखौ मोननो हाबाय। बेनि थाखाय जोङो फैबाय थानाय समाव मोजां सरकार दानानै मोजां सरकार जों खालामनानै आवगायलांनो थाखाय जोङो नाजागोन आरो जायफोर इउपिपिएलनि बिजेपिनि माबाफोरा मा होनो बिजाथिफोरा देरहाबाय बिथांमोनखौबो जों साबायखर होगोन। बिथांमोनाबो निस्सय मोजाङै खामानि मावलांगोन आरो जायफोरा देरहानो हायाखैसै बिथांमोना उननि समाव आरो मोजां खामानि मावनानै रायजोनि गोसोखौ जय जानो हागोन आं आखाबादि। दा गासैनिसिमबो आं निमाहा बिनानै बयबो रायजोखौ दिनै हाग्रामा महिलारिनि गभर्नमेन्टआव हेफाजाब खालामनो थाखाय जों खावलायबाय आरो जोङो रायजोनि जानानै खामानि मावनो थाखाय जों आवगायलांगोन। थेंक इउ।